Nijwm Somau Jakhang Fwiyw Simple जाबाय सा रे गा सा रे सा सा बे जाबाय सिम्पल खुलुमबाय आं दिबिकन बर' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय स' नोंथांमोननि रिक्वेस्ट बायदियै आं दिनै निजोम समाव बे जोंहा सुलेखा बसुमतारी मेम बिथांनि दोंसे मेथाइखौ आङो बिनि नटेशनखौ नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लादों आं दिनै नोंथांमोनखौ बिनि स्टाइलखौ खोन्थागोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ आङो आन्ताराखौ लाबोगोन दायो नोंथांमोननि गेजेराव आङो लाइन बाय लाइन नटेशनजों लोगोसे माने खोन्थालांगोन आं नोंथांमोना एसे मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय मोजां खोनासंना ला आच्छा गिबियावनो बे मेथाइनि स्केल आरो तालखौ नायग्रोनानै लानि ओके 1 2 3 1 2 3 माने मा दाद्रा ओके दाद्रा तालनि स्केल नायनि ओके बे स्केला जाबाय डी शार्प मेजर नोंथांमोना बेखौ नोट खालामनानै ला दायो नटेशननि फारसे थांनोसै Nijwm Somau Jakhang Fwiyw नाय दे बेयाव मा निजोम समाव जाखां फैयो बिनि नटेशनखौ नोंथांमोननो आङो खोन्थागोन दायो निजोम समाव जाखां फैयो सिम्पला जाबाय सा रे गा सा रे सा सा बे जाबाय सिम्पल बिनिफ्राय बिनि एसे सिङाव हाबोबा बोरै जागोन नाय बेयाव बोरै माने खटकाफोर दङ बेखौ आं खोन्थागोन दायो नाय सा रे गा मिथिबाय ना नाय सा रे गा निजोम सा रे गा ओके सा रे गा सा रे सा सा माने बेयाव सा रे निजोम बेयाव एसे खटका दङ बेखौ नोंथांमोना बेखौ स्टाडि खालामनानै मोजां सोलोंबानो जाबाय ओके बिनिफ्राय नेक्स्ट लाइन थांसै बे सेम टु सेम गोसोआव महरा बेरखांफैयो बे सेम टु सेम आच्छा बे मोनसे लाइनखौ दायो नायनोसै बावनो हाया बेयाव मा दोङो गा पा धा सा बावनाय नङा सा रे धा सा सिम्पला जाबाय ना गा पा धा सा रे धा सा किन्तु बिनि सिङाव हाबना नायोब्ला माबोरै दङ नाय बेखिना गिबिनियाथ' सिम्पल जाबाय गा पा धा सा बे सिम्पल बावनाय नङा बेयाव मा जागोन सा रे बेखौ गाखौ टाच खालामनानै साखौ टाच खालामनानै धाफैगोन सिम्पला मामोन सा रे धा सा बे सिम्पलमोन किन्तु एसे गोथौ हाबना नायोब्ला सा रे गा रे सा धा सा बिदि आरो स' आसा खालामो नोंथांमोना बेखिना लाइनखौ मोजाङै बुजि मोनबाय दायो बिनि नेक्स्ट लाइनखौ जोङो नायनोसै बेयाव मा दङ आं नोंखौ बावनो हाया रे गा पा गा रे सा सा बे लास्टनि मोनसे रे सा सा बेयाव एसे मेन दङ आरो नोंथांमोना बेखौ एसे मोजां नायनानै सोलोंबानो जाबाय बिनि उनाव मा दङ सेम बेनो सेम फैफिनबाय स' नटेशना माने गिबि जा इम्पर्टेन्ट नटेशन बियो आं नोंथांमोननो अलरेडि खोन्थाखाबाय दायो नोंथांमोना बेखौ बार खोनासंदो बार माने एसे प्रेक्टिस खालामदो ओके नोंथांमोना बेखौ फारियै जितु होनानै स्क्रिनाव होनाय बायदियै फारियै मोजाङै लिरनानै बेखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना अन्तरानि थाखाय नेनानै थादो ओके थेंक इउ